बाय नों जे बुट माने कोनो बेजाल रग एबा ओ जागाव रेखांनाय ते गुबुन जागाव थांसो मानबर खायदां गाहामखौ मोनखान दिखाना केबे मुंगला फायका फायफोर लोगो कुनु फाया कुनु दाब्रो सुब्रो आबाहाय गपुरै ब गामियाव ओरियाव बुट अबो दनचन्द्र बायनि मुंखाय आं खाय को दनचन्द्र नि आं अरनि तिनी नों ब जागाव फाय ब गामिनि फाय तिनी बुट रि दङ ब थायो जों खाय मंगलसिं पारानि फायो रसत शर्मा स्कुलाव बुरिना फायदा सुतु शर्मा स्कुलाव ओ बुट दि थानेव कोनो बुलाय तकलाय अबर खाय कोनो सम्भावना दतं एबा कोनो बुइ फेमलंनाय दाम रंनाय बाहेर उदांखा आबर रंले आं साइमिया नोंया खना माने निन मकल बाय नुगिया खना ब्ले आदिर माने नुगिया ख गेन तिनी बुट जे थायो रि माने अ जागा ताबो कोनो केबे मुंकरै फायदा नों कोनो केबे मुंदा नो केबे मुं त नुगिया गिया ख आं त बुरिना फायना देनि खादम फाजाराव दाउ ना बुंति रबो खादम खाजा खालायना फायो किसा बखावा किसा ओमफ्राय फायदा साबनो नों जिति थग्र खाय मातं जिति थक्रा अबनाना जिति थक्रा Ani mungkai moina de Burma. अब ब पारा काका Obo hungkai Bamun Sora. Actually chungkai setrai bisi nita. ngai tini अब ब पुलिंग स्टेशन कलाय खाबो Police station actually angklai sai manglak. ngai जे नों ताबो जति बुट रग रि माने अ मेसिन रग कोनो डिस्टार्ब रग एबा उंगो जे जागारिउ आ जागाव क्लाय आबर खायदां Ya, जे जागारिउ आ जागा नंखाना ekdom clear. ngai ताबो जति अ कामिओ एबा अ पुलिंग स्टेशन जे बुट दि माने कोनो बुलाय तकलाय एबा दाम रग मुंगाव बर खायदां खा Ya. इंगाना जत काबो Ekdom मसलो santipurno bhabe boat द हामाया काका नों तिनी बुट दारि ना फाय ब जागाव बुट दि ना फाय दंजना पाराव स्कुल साबर पाइथ तक दिनी कोनो ततं दाम तो यहाँ लंसे गाहाम कुरुं खान बुट रग दिलाय तंग ना काम कोन दाम रग मुं फेमल मुं करै नाबले करे काकानि मुंखाय दादा चरण हामबाय दारु नों तिनी बुट दारि ना फाय बुरिना पायो नों साबनो जिति थखाय मातं सागारि निनि नों जे नों मान साना मत को गया एमने कोनो साबनि साव बकले बुदिना साबनो बुदिना ताइ सानानि दाम रग मुं रग फेमल मुं रग अबर हायदां उदांखा बुलाय तकलायनि सम्भावना अबर हाय आबर हाय त पुरे पुरे करेना सेन्टर बजागाव आन बुट सेन्टर रहितो छोटो शर्मा स्कुल স্টেশন আর এটা কোন জায়গা কোন বুথ সেন্টার করে সমিতি থেকে দাঁড়িয়ে রয়েছে মনের মধ্যে আজকে তো ইলেকশন কিরকম লাগছে মনের মধ্যে সবার দরকার